मानसियानो ओरैबायदि भिडिअ ओमफ्राय बेयाव जों हाबनो हायो गोलोमस्रावजोबगोन जोङो नै बोरायलायानो दैयावहाय साव जाखांनो रोङा सिङावसो गोदोयो खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय आङो दायो सौफैबाय जाहैबाय लालबाग बेनो जाहैबाय लालबागनि गेट ओमफ्राय आङो लामाफ्रावथ' भिडिअ लानाय जायाखिसै ओरैनो सिङाव हाबखानायसै फैसा लायो नामा सिलाय फैसा लायो ना नाङा नहीं चाहिए भाई नहीं चाहिए बेनो जाहैबाय मेन गेट लालबागनि आं नोंथांमोननो देखायबाय भिडिअ लानानै फैसा लायोलै बिसोरो फ्रियावनो मोनला होगौमोन आं नाय फैसासो लाबावो फ्रियाव होलासोला नाय चाहिए भाई टिकेटनाव दा ओरैबायदि मानसि बिहिर जानानै दङ नै नायदो दायो टिकेट लासिगोन आरो माबा भारतनि तिरंगा लागायजादों ओमफ्राय फ्रि मोना फैसासो लायो आरो फ्रि मोनोला लागायजागौमोन जों बिनि खरस गारनो थाखाय फैसा गैया जाहैबाय बेनिखायनो गारनो हाला बिराद दावरावथार रावा मोजां फैगोन ना फैया आं मिथिला दा एडिटसिंब्लासो आं मिथिसिगोन लायदो टिकेट फैजोबथारदों जों साब्रै दा माखासे रासि फैगासिनो दङ आयो टिकेटनि लायनानै टिकेटनि बेसेनखौ नायदो ओमफ्राय 70 थाखा 30 थाखा मारै मारै ना गोरलैफोरनिया 30 थाखा दां ओमफ्राय गिदिरफोरनिया 70 थाखा आं देखायनि नै ओमफ्राय गाबोन बे लामाया बुंजोबगोन 15 आगस्टआवहाय बै बारावहाय थांनाय बोसोराव आं बैनिफ्रायनो भिडिअ बानायदोंमोन लावै लावसे थाबायनांदोंमोन ओमफ्राय दिनैहाय एसे खालि बांद्राय मानसि गैया आरो ओंखाम नायना लानो हागोन दा नोङो टिकेटआव रेडि जाबाय नै साथामबो हाबनांगौ साब्रैबो डाइरेक्ट हाबलांनो मोनखायनो आंलाय सानदों टिकेट लानानै ओंखारफिननांगौ खोमा ओमफ्राय लोगोफ्रा हनै थांग्रोबाय आंनि सिगाङावहाय नै थाबाय थादों आङो ओरैबायदि मानसि भिरखौ नायना लादो नै ओरैबायदि भिराव दङ मानसिया नै नायना लादो बेयो अनलाइन नैबे केस बेबो अनलाइन गथ'फोरनि 30 थाखा ओमफ्राय गिदिरफोरनि 70 थाखा माबायदि साजायदों सिङाव 20 मिनिटसो जाबाय जों लाइनावनो दासिमबो गैया नै आयौ मानसिफ्रा जोबनो गैया दाबो नैबेखौहाय कम्पानिनि गावसिनि कम्पानिखौ देखायलायखियो लासिनोसो ओमफ्राय लाग्राफ्रा लांजालाङो नै बेबायदि गिदिराव दंबाय दाबो हाबनो मोनबाय होनब्ला टिकेटआ लागासिनो दङ टिकेट लागासिनो दङ थांख'नो मोनला लागासिनो जोंनि आसोला दा सिङाव हाबबाय जों सिङाव हाबबाय जोङो नै दायो हासुखाना जालायासो दङ हासुग्रा नागिरनो जिउ थाफैलाय लांबाय हासुग्राखौ नागिरलांनोसै गेट मोखाङाव नै बेबायदि नुनो मोनगोन नोंथांमोना नै हासुखाना जाले हासुग्रोलांनोसै बैथो लोगो सासेयालाय
मेन गेटनिफ्राय सिदा हाबग्रोमोना नैबेखौ नुफैयो जाहैबाय आङो नोंथांमोननो दिन्थिनि बेनो ओमफ्राय नै ओरैनिफ्राय नायोला समायना रमायना बिबारफोर दायो बारफुगासिनो दङ आरोखि ओरै सारुफालिनो नै ओमफ्राय जों बबेजों थांगोन साइकेलसो नागिरलाबाय सान्दुं गोसाना माबायदि नुयो बिबार बागानखौलाय ओरैबायदि मोजां बिबारा बारफुगासिनो दङ नै भिडिअबो नायदो बे बिबार बारनाया जा मोजां नुदोंलै बिबारफ्रा ओरैबायदि समायना बारना दं नै रायजोफोर नोंथांमोनाबो गाबोन बेरायफैदो 15 आगस्टआव ओरैबायदि मोजां बारना दं नै बिबार बारियाव बेराय ना मा जाहैदोंमोनलाय बिराद सिख्लाफोर दं ओरैबायदि मोजां बारना दङ बिबारा दायो बेरायनो सारुफालि गोमोखौबा मा बिबार होनो मिथिया ओरै फटक लालायगासिनो दङ सिख्लाफ्रा बेखौ थाब थाब बेरायनांगौ जेराव थाबाय थायो बोरैथो थाङो ओरैसो लामाया जोंनिया रावबो सिख्ला लोगोफोर गैया दासो दामब्रा गोजासो नै साब्रैजों माखासेयाथ' दाबो सफैया बिराद लेजि हिनजावफोर बायदि आरो सिङाव आवगायबावबाय जोङो नायहैबावनोसै सिङावहाय बिराद साफा साफानो सिख्लाफोर दंलै साफा साफानो सिख्ला लोगोफ्रां गैया सिख्ला लोगोफ्रां गैया ओरै सिङाव दखान गोजा नै मानसिया दंखायो होनब्लाबो दिनैहाय जोंथ' गाबोन 15 हाबनाय नङा दिनै 14आवनो हाबफैबाय जोङो 14 आगस्टआवनो आयौ मानसिया नै हिरमिरल' नै खायसे थांलाय लांबाय लोगोफ्रा ओमफ्राय जोङो दासो बेरायनो फैदों नै बेयाव मा साजायदों नै बेलायनि बिबारफ्रा बेफोरबायदि साजायना दोनदों नै ओरै हाबगोन ना जोंबो बेजों हाबनायनोसै ओरै हाबनानै ओरै गिदिंना फैनोसै डाइरेक्टनो बेयाव मा दङ नै मा नुयो मा नुवा दिनैहाय रायजो राजा नोंथांमोननो देखायलांजोबनायसै नायलांबायल' था नोंथांमोना भिडिअखौ गोलाव जायोब्ला पार्ट 1 पार्ट 2 खालामनाय जागोन नैबेयाव साफा साफा सिख्लाफोर दं लानांगौलै बिबारनि माबाखौ नायनि बे गासिबो बिबारजों साजायजोबनाय गोजा फट' खेबजाग्राफ्रानो जायगाखौनो हगारा सायावनो बिबारफ्राबो एसे मोजाङानो समायदों ओमफ्राय नै बे सिंगारफोरनिफ्राय खनोदांबो बेयाव बेबायदि सिक्रिन लागायनानै सिंगारफोर मेथाइ खनो जानो हागौ लिरनायफ्राबो गासै कानाडा गोजा जोलुरा नै बिबारनि साजायनायनानै दोननाय दा जोङो बैयाव हाबनो नाजागोन बेयावहाय ओमफ्राय नै बेवहाय सानै जोंनि बर' नानिमोन लोगो मोन्दोंमोन बै थाबायलांनायफ्रा हनै दा मोखांजों देखायलै आङो लाजिदों आंखौ भिडिअ लाबाय थानायखाय बे सिङावहाय बिबार बायदि बायदि साजायनाय दङ बेखौ नोंथांमोननो दिन्थिहैनो नाजागोन आरो थांनाय बोसोरावथ' बेयाव हाबनो मोनाखै जों मानसि बिहिरनि थाखायनो दिनै नायनोसै बे बोसोरावबो ओरैबायदि बिहिर नै
ओरैनिफ्रायसो लाइन जानांगौ थांनाय बोसोरावबो ओरैनिफ्रायसो लाइन जाखादोंमोन ओमफ्राय दिनैबो बेबायदिनो नै ओमफ्राय बिराद सान्दुं गोसा हाबनांगौना हाबनांले ओरै नाहरदो नै सान्दुं उल्था जाबायना एसे मोदाननाय नुबाय दिनैबो जोबथा बिगिर ओमफ्राय हाबनो मोनगोन ना मोनला जोङो ओमफ्राय लोगोफ्रा बाबायसो हाबनो गिदिरखौ नायनानैनो बिबार फुल बायदिसिनाखौहाय सिङावसो साजायोमोन माबायदि साजायदोंमोन आं एसे दिनावसो भिडिअ लानो माबायदि साजायदोंमोन मानसियानो ओरैबायदि गिदिर ओमफ्राय बेयाव जों हाबनो हायो गोलोमस्रावजोबगोन जोङो नै ओरैबायदि गिदिर गिदिंग्रानो लोगोफ्रा बाखाबाय नायनानै मानसिखौ नायनानै बिदियावसो हाबनो हायो नायखांनानै ओरै ओंखारबोजोब्बाय नै सिङावहाय नोंथांमोना बेबायदि नुनो मोनगोन समायना रमायनानै ओरै दा थांनांगौ र' जोङो ओरै थांग्रोनायसै सायख्लुमखौ नायहैग्रोबाय जोङो दा सान्दुं रुबायला बैजों हाबगोन जोङो होमब्लाबो नामाखाय मानसिया माबायदि सायख्लुमावहाय ओरैबायदि माबायदि मोनदों बेरायफैनानै सिङावथ' हाबनो हायाखिसै जोङो दा मानसि सिङा सिङा नायनि र' नाजानि भिडिअआथ' गोलावा जाखागोन एफा गिदिर जायगा बेरायनायनि बेखौ मा खालामगोन पार्ट 1 पार्ट 2 खालामनायसै आरोखि बर' सिख्लाफोर लोगो मोनदोंमोन सानै लाजिनानै भिडिअ लाहोआखिसै ओंखायनो लायासै आरो आरो खोलो नै दै बाज्रुम माथो ज्राव ज्रावनो मोनसे गिदिर फुख्रि बियो लालबाग गार्डेननि जिं बार खोलो बिराद मोजां बार नाङो मालाबाबो बेरायफैयोब्ला सेराव फैगोन आरो बिराद गुसु जायो दै दङना बेनिखायनो बाराबो बिराद गुसु थाङो लोगोफ्रा फट' लालायगासिनो दङ नैयावहाय माबोरै थांनाय दानिया नोंथांमोननो 100 बोसोर गाहाम जानाय बिफां देखायनायसै जों ओरै थांनानैहाय दै सेर दङ दा 100 बोसोर जालायनाय दंनो बिफांफ्रा बबे बायदियाथाय आंथ' सिनाया दासिमबो सिनायग्राफोरनाव सोंनायसै बिराद गुसु बार नाङो बेजोंहाय फुख्रि सेराव फैयोब्ला वाटारफुल दुगैग्रा सुइमिं पुल बानायलाबो जायोमोनलाय बेखौहाय ओरै थाबायबोबाय जों सेरनो एसे मोनफैबाय दंफांफ्रा बिजों दङ नै गिदिर दंफांफ्रा 100 बोसोर गाहाम जानाय दंफाङा लोगोफोर दङ नै जों साब्रैल' ओमफ्राय माखासे दासिमबो सफैया बेजोंबो मोनसे गेट दङ नै ओरैनो दा रेस्ट लालाजोबना दङ आरोखि सायख्लुमावहाय गासै मोखां खामजोबगोन ओरैजों गिदिंफिननायसै जोङो मेंबाय थाबायैनो मोखांसो खामसिगोन बायदि मोनलायबाय ज्रेमनो दुगैग्रा बानायला जोबथा मोजां जागौमोन सिगां हाबहैनो मोनदां नैजों माबा दङमोन मानसि फैदों फुरिया जाखाबाय मानसिफ्रा दैया माथो जानाय बोरायलायानो दैयावहाय साबो जाखांनो रोङा सिङावसो गोदोयो गोदोनि मानसिफ्रा फाग्लासो